लाइभआव फैदो सोर सोर दङ उनावहाय नायनोसै आङो दिनैहाय आबो होदोंलै ओइ सुखे या बेयाव फैदोरा जिरायफैदो एसे बेलथायलाबायदोलै दारुन माथो लाइभआवसो दं आसोला गैया रावबो थाफैदो टाइमा जाथ'वाखैना अबेसे मोनखो ओंखो मालाबा हगारबायानो सोर नों आं हगाराखै लाइभआवसो दं लाइभआवसो दं गारनायाथ' गारलायखागोन सानसेब्लाबो लोगोआथ' हमलायखागोन जों सानैजों लावदुम गारब्ला गाव लाफावखौ जाहैदो जोंना सिस्टार गेमस्रिखौ लावदुम गारबा आं लाथारगोन खनफैलाय सिस्टार गेमस्रियासो नायदोंब्ला रागा जोंगुलायखायो आं ओरैनो होनदों नानि गेमस्रि नानि सना फावदुर गैयालै फैथ'वाखै सैथारलायलै जोंखौ गलगेयारि अफिसियेलनि हाबायाव फैथारनांगौ दे नानि गेमस्रि गारनायाथ' गारलायखागोन सानसेब्लाबो नै बिदा गिदिया नुहैना रागा जोंबावबायरा नै मा जोंना आसोला बिदि जायोलै मा औलै कबिथा नानिसो फैदोंमोन नै अबाव दं सार ओइ जोंना माबा न' साखाथियावहाय मोनसे एसे प्लेस जायगा दं होननानै बेयावनो दङ जोङो माबा टाइम पास जिरायनानै दङ गारनायाथ' गारलायखागोन सानसेब्लाबो सानैजोंथ' लायथारखागोन नंगौ फैदो लोगोफोर दसे होख्लायदिनि हेल' जा हेन्डसाम नुथारदों नोंखौ सारलायनो थै हिंसा जादोंबो आरो हेन्डसामखा जोंना ब्र'आ डेन्जार हेन्डसाम नै एसके ब्रादारा आंहासो नै गैया हेन्डसामा नैबेसो जोंना सारासो मा होनदों आइफवालि पिकनिक स्पटआ 10 थारिखआव अपेनिं जानो थांगासिनो दं बिनि थाखायनो एसे कमिटिनि जोंखौहाय मानसिफोरा एसे भिडिअ एक्सप्ल'र खालामनानै होफैदो होननायखाय एसे खालामलाबायबाय दा 5:30 टाइम जायोब्ला फ्रिट लागावहरनोसै आरो मोजां मोनब्ला नायदो ओरैहाय मनालिसाथ' नङा मनिसा फैगोन ओमफ्राय फुकन बर' फैगोन जोंना बिराद इन्टारेस्टिं फुकनाबो ओमफ्राय बिग्राय सामोन फैगोन आरो एसे गोबाङैनो फैगोन आर्टिस्टफ्रा इन्टारेस्टिं जागोन बायदि मोनदों आङो ओइ ब्रादार कामयार इंग पेद्रे हिजुब में गालमारावा होनोलै सावथालनि बेयाव फै माने इंग पेद्रे हिजुब में ओइ ब्र' आंनिखौ मा होनदों कमिउनिटि पस्ट होलाय अननानै मा जागोन ब्र' इंग पेद्रे हिजुब में गालमारावा से गालमारावा दुरुक में होनो सावथालनि माने इसान बारा फैयो थाङो माने दङ साब्रैसो दङ बेनो जथेस्थ आरोखि ना आइफनखौ नाय माने आइफनखौ आंनिखौ नै गारलायनायखौल' जमगासिनो दंखायो जेथो दानि गेमस्रिखौ दामजानायलै ब्रादार लावदुमजों आंलाय ओंखारलै ब्रादार लावदुम थांनि सोरियो कबिता हाय गस नानि कबिता नोंथाङा माब्रै दङ होस गारनायखौसो नेनानै दं आरो दे ओइ साला गावनि बिनानावखौ माबानायनि रागा जोंबावबायना आसोला मा होननांगौ जाखो मा लैथोमा अफिसियेल बहानि आंखौ सिनायो सार लैथोमा लैथोमा ब्रादार थेंक इउ सिनायगोन माने जोंथ' इउटुबाव नायलायग्राखा नालाय जों बयनिखौबो नायखायो आरो बायसान्स जों माने कमेन्ट खालामस्लाबनो हाया जायो अननानै गाज्रि मोना आरो एक्सुवेलि जों नायो आरो बयबो बर'नि जों जेसेबांनाखि इउटुब चेनेल खुलिदों जों नायो बयबो जों सापर्ट होलायनांगौ सोरबा बायदिया साननो हागौ आरो ना बयबो माबाबाय खुलिबाय माबाय होननानैहाय जोंना बेबायदि साननाय गैया माने जों बयनिखौबो नायो आरो कमेन्टल' खालामनाय जाया समाव बिदिनो बावोना कमेन्ट खालामस्लाबो थेवबो जों नायो आरो लैथोमा अफिसियेल माने सापर्ट खालामना होबानो जाबाय आरो ना
दा बेनो आरोखि ओमफ्राय मारै मारै दंलायो ओमफ्राय मा होनदों मोजां सारनो ओमफ्राय रेस्कि बर' होनदोंनो हाय आदा मा होनखो फैयो थागो आरो ना कमेन्टआ औ दे थेंक इउ दे सिस्टार दे आंनि बे लाइभआव फैनायनि थाखाय थारमाने दाथ' बहुद खम जाखायो नालाय टाइमा जायाखै नालाय गोबां मानसिफ्रा खामानि थायो दा बे हिसाबैनो माखासे बायदिया लाइभआव सफैया थेवबो माने टाइम जायोब्ला माने टाइम बायदि लाइभआव थायोब्ला माने बहुद फैयो आरो थेवबो कमेन्टफोरखौ फरायस्लाबनो हाया जायो समाव औ दा बेनो आरोखि गाज्रि मोनब्लाबो दुखु मोननो नाङा औ ओरैनो टाइम पास दसे लाइभआव थानायसै लोगोफोरजों दादा दासो नुदों दे थेंक इउ दादा आंबो उल्था दादासो होनफिनबाय थिबाय आरोखि साइसआव ओइ बेयाव फैरा बानायसो टेक्ल' टेक्ल' भाई बसेन जोंना टेक्ल' भाइया डेन्जारखा न'आवहाय मा खालामबाय थायो ओमफ्राय हरा फारसे थेंक इउ सै दे औ माबोरै जाखो दासो मानसि फैदोंमोन दासो फैदोंमोन बांद्राय गोबाव थाजालै आं